गैया नामा बबाव थांजोबखो मानसिफ्रानो माथो रावबो गैया दसे नेथ'नोसां आयु माथो गौतम आदैसो फैदोंलाय हा माला सफैखो बेलाय गौतम औ मादै बहा थांनायमोन जाखो बेसे गोबावसै सफैनायालाय बावाखैनो मादै दासो सफैदों आङो आयै फिसा हायावसो जिरायबाय र' आं खामफ्लाय लायनि नांलायला मादै बेयावनो मोजां हा नांखायाना आं ओरैनो दसे फैब्रबदोंमोन मोनसे खोथा रायलायनो होननानैसो मा खोथा आदै मादै खोथाखौनो जुरिजेननो लामाखौनो मोनासै आङो मा होननानै जुरिजेनबावनोथाय गौतम न'खराव गासिबो मोजाङैनो दंजोबो ना आं नोंनि रावखौ खोनाना बोरैबा उसुखुथुसु मोनबाय आदै मा जादों न'खराव गासिबो मोजाङैनो दंजोबो ना गैया मादै न'खराव एसेबो मोजां गैया मा जादों फिसा थोंजोङै बुंनायसाय मादै जुलिखौ लाना आङो गोरोन्थिसो मावफ्लांबाय नामा नाथाय मानो फिसा मादै हाबानि उनावहाय दुमफावनि आखला सानै सानथामा मोजाङैनो सोलिबोदोंमोन नाथाय दा 6-7 मासनि उनावहाय बिनि आखला एसेबो साबजाथावनाय जायासै मादै आं बिनि आखलखौ नुना आंखौनो आं गाज्रि मोनखांनाय फैदों मादै आङो बेबायदि होननानै मिथियोमोनब्ला आं बेखौ मालाबाबो जुलि खालामामोन आंखौ थगायबाय मादै जाय मानसिया आंनो होफैदोंमोन आंजों रायलायफैदोंमोन बे मानसिया आंखौ थगायबाय आं बेबायदि मानसि होननानै मिथियोमोनब्ला आं बेखौ मालाबाबो जुलि खालामनाय नङामोन मादै आयु फिसा माबोरैथो बेबायदि जाखो माथो सिगाङावलाय मोजांसो होनथारदोंमोनलाय नंगौ मादै नंगौ सिगाङावहाय बेफोरबायदिनो बुंदोंमोन जेरावबो जेरैबो आखा फाखा होननानै नाथाय दा मादै बेखौ नायोब्ला गासिबावबो लाथिख' गोजाजोबसो हा ओंखाम ओंख्रिफोरखौलाय संगोन ना सङा जाखो ओंखाम ओंख्रिफोरखौ गाव गोसो जाबा सङो गोसो जायाबा सङा मावनाय दांनायफोराबो गोसो जाबासो मावो गोसो जायाबा मावा जोंनि न'खरावलाय आरो सोरथो दङ जों सानैल'सो बेखौनो खामानिखौनो मावनो बाबावो फुङाव आंखौ बारियाव थांनानै खामानि मावो होननानै मिथिखायो मादै अब्लाबो बेयो थाबखौनो सिखारा आंखौ साहा फुदुंनानै लोंहरनांगौ ना ओंखाम संनानै जाहोहरनांगौ बेफोरखौ जेबोखौनो मिथिया मादै 8-9 बासो सिखारो आंसो फुङाव संनानै खावनानै मावस्रां खालामनानै गालांनानै थाङो आयु माबायदि बिहामजो बेलाय सुनिबानिलाय जाथि बंस'नि गेजेराव दिनैसिम बेफोरबायदि बिहामजो मोनफेराखैमोन बेखौसो बोरै बेबायदि मोनखो गौतम नोंनि खाफाला जोबोद गाज्रि आदै नंगौ मादै नंगौ आंनि खाफाला थारैनो गाज्रिमार सानजौफुङाव बारिनिफ्राय फैब्लाबो आङो ओंखाम ओंख्रिखौनो मोनजाफैया फैनानै संनानै जाफैफिननांगौ आङो गावहालाय माथो खालामबाय थायो सुनिया मिथिया मादै मा खालामो जेब्ला आङो बारिनिफ्राय फैनानै माथो होफैयो अब्ला उन्दुबाय थानायसो नुफैयो आङो मबाइलावनो बेस्थ' जानानै थाबाय थायो मा खालामो आं जेबोखौनो मिथिया मादै आं जोबोद लाजिनायसो मोनबाय आं जोबोद लाजिनायसो मोनबाय माबायदि सुनिबानि बिहामजो मोनफैखो बे न'आवलाय आजां गाजांनो रावबोआनो गैया सानैजों बोराय बुरै ज' संनानै जानो हायो हा मानि आंखाल दङ हा मानि सिन्था दङ संनानै खावनानै जानायखिनि खामानिखौनो मावनो बानायलायनाय ओमफ्राय गौतम हायनायालाय बाथ्राखौ मिथिबायना मिथियाखै जाखो ओहो मादै हायनानै खोन्थाहरनाङा बे बाथ्राखौ हायनाया मिथिबोला जोबोद दुखु मोनगोन बियो मिथियाखै आङो बेनो जेबो बाथ्राखौनो खोन्थायाखै आयु बेबायदि होननानै मिथिनाय मोनब्ला लाबोथारामोन ना जोङो सुनिबानिनो मादै बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थाथ'नाङा मादै हायनानोबो खोन्थाथ'नाङा आंनि हाबा जोबखालि हायनाया फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन मादै आंनि बाजैखौ दाराय होननानै आंनि बाजैखौ सोंखारिनो नाङा होननानै बुंलांदोंमोन बेनि खोथाखौनो लानानै आङो दिनैसिम गाज्रि आखल दिन्थिदोंबाबो दुमफावा आं बेखौ दिनैसिम गाज्रि भाषाजों बा गाज्रि रावजों बेखौ रायफेराखै आङो जेबो बुंफेराखै आङो हानायमानि मोजाङैनो आं बेखौ बुजायनो नाजादों नाथाय बियो खोथाखौनो खोनासङाखै उन्दैनिफ्रायनो जोङो जिग' खस्थ' मोनबोखानाय मादै आरो बे बाथ्राखौ हायनाया खोनाबोला जोबोद दुखु मोनगोन बेनिखायनो मादै हायनानो बेफोर बाथ्राखौ जेबो खोन्थाहरनो नांथ'वा गौतम फिसा आंना रागायानो खर' थिखिनियाव दाख'हैजोबथारबाय खोथाखौ खोनानानै आं माब्लाबा सम मोनसे लानानै नोंसिनाव थांगोन आङो आरो बे दुमफावखौ थिगसे जारिना फैगोन आंना रागाबाथाय रागाथार हमथानो हाथारा एसेबो नाङा मादै नाङा रायनो नाङा आं हानायमानि बेखौ मोजाङै बुजायलांनो नाजागोन आङो आरो बियो संसाराव हाबनाय हिसाबै बुजिखानांगोन माथो बुंबावनो दालाय गौतम फिसा जुलि लाखांनायनि उनावहाय मालायनि फिसाफोरखौ दोनहैफिननोबो हाया हैफिननोबो हाया थिनहरफिननोबो हाया जाबाय दे गौतम फिसा जेखियानो जाया मानो एसे बिहामजोखौ मोजाङै बुजायलांबानो जाबाय जाहाथे बियो मोजाङै बुजिलांना न'नि खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो सानैनि ओंखाम ओंख्रिखौनो संनानै जानो बागुलायनाय माबायदि बिहामजो बियो आंनि बिहामजो जानांगौमोन बियो बेखौ ओमफ्राय दा गौतम फिसा नोङो ओंखाम जाबोदोंना जाबोआखै
जाबोआखैबा आं जोंनावनो फुनानै होनोसै। नाङा मादै, आं दहाय फुङावहाय संनानै जानानैसो आं बारियाव थांदों। गोसोखौ बोरैबा मोनखांनायनि उनावहाय आङो थानो सुखुवा जाबाय थानानै नोंसिनावनो दसे बेरायनो होनना फैदों आङो। मादै, आं दा थांनोसै। अमा फिसा गोरलै दंसोगारो, दानो आदार होनाय नङा बियो। दे फिसा, थांदो थां। आरो बिहामजोखौ एसे मोजाङै बुजायना हो। जागोन मादै। आंनि बिहामजो जाथोंमोनलाय बियो। बेबायदि बिहामजोआ ओंखाम ओंख्रि संनो बाबाबो अरदाबावनो संनो होबाय थागौमोन आङो। गैयानो मोजां माथाय। हायना नै नायफैलाय, थाइबेंआ बेसे गिदिर गिदिर देरखो जोंना। आयु फिफा, मालाबानो जि गिदिर गिदिर देरबाय। हासार मोनदोंना, बेखायनो थाब थाब देरथारदों। ओमफ्राय नै फिफा, बै बानलु सिबुरा हनै मोनजोबथारबाय। मा खालामनांगौ जाखो? जाजोबनोबो हाया, मानोबो हाया, फानहैनोबो मोनला। दखानफ्रा खुलाबानो देन आइया फानहैनो हागौमोन। बिफांनि फिथाइफोराबो मोनफ्रुला जोबथारबाय हनै। माबा खालामदो हायना, नोङो आसार खालामनो रोंगौब्ला बे बानलु सिब्रुखौ फिसा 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 दाननानै हास'नानै सान्दुङाव फोराननानै बेगरखौ एरख'ना आसार खालामना दोनदो ना। एफा बुरजानो फिफा, एफा बुरजा आसार खालामना दोनसै आरो आङो। जानो हाया मानो हायानो एसे बुरजा बानलुखौ बोरै आसार खालामनांगौ जाखो। खावसे ओरैनो फोराननानै दोनसै आं। मोनफ्रुला जोबथारबाय फिफा, जाबाबो जाख'नो हाला। बै जुखामखौबो लांनांगौमोन गाबोन फुङाव रुनानै जानो फिफा। खानानै लादे। गुमैमोनहा बानलु सिब्रु गैयामोनलै हायना, थाइनैसो लांनानै आलासि जाना फैनोसै नामा गोथावनो। गैयामोनथ' आरो बिस्रा। जागोना जायाथाय बेबा। मानो जाया जानांगौ एसे गोथाव बानलुखौलाय। आंहाथ' ओंखामानो खहाब्रे लायो मोदोमनायजोंनो। होमबालाय गाबोन आलासि जाथावथाव थांनानै फैनोसै नामा फिफा? थांजायो बिमा, थांजायो। बाजैखौबो नुयैया गोबावथारसै। माबायदि जाखोथाय, महरफ्रा सोलायदोंना सोलायाखै? थांनानै फैनोसैथ' गाबोन फिफा। आं दा आदानो फन खालामहरगोन दे। जागोन दे। आबै आबै आबै, आंखौ नुहुरना गाबदों हनै। हामानोथो हाया फज'बायखो जाखो आंनि आबैखौलाय। मोस्रोमफ्रा फैनानै अरनानै गालांबा मा जानांगौ जाखो? बे फिफायानो फज'ना दोनदों। आबै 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 आबै, आयै फिसौलाय। आबै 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 आबै। नै बाबा, बै जुखाम थनैखौ खानानै लायदो थां, दा साहाजों जानो। बे आयु मामिया बे होनबोथारदो। रायलायनो रोंबायना आबैना? बे जुखाम थनैखौनो नोजोर होगासिनो बिहामजोबो बिखुनजोबो। खाहैथारसैलां। बै थाइबेंखौबो एसे बैसां होनानै होनांगौमोनहाय बाबा। एसे दानस्रा औवा जांसिफोरखौ होफै। जागोन आयै। ओमफ्राय बिहामजोआ मैगंखौ खाखांजोब्बाय दा? खाखांजोब्बायबालाय थ'थ' थांनोसै। औ आयै, खाखांजोब्बाय। जोगोनार बिजौखौबो खाफाबाय आङो एसे, गाबोन फुङाव जानोसै। थ'दो होमबालाय थांनोसै। थ' आयै। फिफा, फैद'। थौ थौ। दुमफाव, औ सफैबाय। ओंखामखौ जाबायमोन ना नोङो? औ आं जाखांबाय। नों खुरनानै जाहैदो थां। माथो ओंख्रि संना दोनखो? ओंख्रिया दहाय फुङाव नों संलांनायखौनो दोनदों आं। बेखौनो आं एसे जाबाय, नोंनो एसे दोनफिनबाय। मानोथो ओंख्रि संफिनबावाखै नोङो दुमफाव? आङो सान्दुं गोसाखाय गरम मोननानै ओंखाम ओंख्रि संफिननो बानायखाय संफिनासै आङो। नोङो बेखौनो जाहैदो थां। दा मोनायावहाय गोथाव संना होगोन आङो दे। जागोन दे। ओमफ्राय नै खोनासंलाय। माबि? आं आखाइयाव नेल पलिश गोदान लगायनायखाय थोरसिखौ सुफायाखैमोन आं जानायखौ। अन्नानै नों सुनानै होदो ना। दा मोनायाव आं नोंनिखौ सुनानै होगोन दे। फिसाइखौ बेबायदि थिननो हामालै दुमफाव। दुनिया मानसिफ्रा नुबोला मा साननांगौ जाखो? जेबो नङा, थां ना। जागोन दे। आंनि आखाइयाव नेल पलिशआ जा समायखादो, आसुगुर गोलाव गोलावनो। आङो दुमफावनि आखलखौ माबोरै सोलायहोनो हाबावगोन जाखो? साबजानायखौनो मोनथारासै आङो। सासे हाबा जानाय हिनजावा बेफोरबायदि आखल देखायोब्ला जोबोद गाज्रि नुयो। आंनो ओंखाम खुरनानै होआ न'नि खामानिफोरखौथ' मावनो हायोना। हे आफा इसोर, नाहरदो, बोर सारस्रि हरदो आंनो, जाहाथे आङो दुमफावखौ माबा मोनसे खालामनानैबाबो बिनि आखलखौ सोलायहोनो हायो।